UPPL नि वमेन विंग नि सेंट्रल एक्जिक्यूटिव बेवहाय जिरायदों आरो बेवहाय आंबो बाहागो लाफैदों। UPPL नि वमेन विंग खौ स्ट्रं खालामनायनि थाखाय बिथांमोना माखासे बिथिंखि लादों आरो बेजों लोगोसे फैगौ बिसायख'थियाव आइजोफोरनि जि माखासे मावनांगौ खामानि बिनि सायाव बिथांमोना सावरायदों आरो जोबोद मोनसे मोजां सावरायनाय जादों। UPPL नि आइजो गांखंआ फैबाय थानाय समाव बड'लेण्डनि आइजो माहारिनि जौगानायनि थाखाय माखासे थांखि लादों आरो बेफोर थांखिफोरखौ गासैबो मोगथाङाव महर होनो थाखाय जोङो BTR सरकारनिफ्रायबो बिथांमोननि एजेन्डाफोरखौ मावफुंनो थाखाय जों अराय सम सांग्रां जागोन। सर नैबे 22 नं गसाइगाव बियाबाव गोबां गोख्रों लिडारफ्रा जोंनि कंग्रेस UPPLआबो बिजाथि फसंदों। बे समाव UPPL जों माबायदि कन्टेस्ट UPPL आरो BJP जाय बिजाथिखौ फसंदों बे बिजाथियानो देरहागोन। मानोना थांनाय इलेक्शनफ्राव बिथांमोना खौसे जानानैबो देरहानो हायाखैमोन। दा ओंखायनो नैबे इलेक्शनाव जे UPPL BJP आरो AGP बे जे जोङो ज' जानानै खामानि मावदों बे दोलोआनो देरहागोन। बेयाव कुनु सन्देह गैया। थांनाय खेबसेयाव UDF कंग्रेस BPF लोगो नांदोंमोन। बेवहायसो बिथांमोना 10,000 भट बारा मोनदों। नाथाय दा बिथांमोना हारसिं जाबाय आरो BPFआ आगोलनि अबस्थायाव गैला। नंखायनो बियो कमप्लिटलि चेन्ज जागोन आरो सोलायगोन आरो एबार जोंनि बिजाथियानो जेरैखि जादों। बेसेबांसो रोजा भट बांसिन खमसे खम 25,000 बांसिन भट मोननानै जोंनि बिजाथिया देरहागोन। सर नुनो मोनो सारनि जे राइटिं पेड बे राइटिं पेडजों माने माखासे एलिगेसन खामानि मावदों। माखासे सिखाव मानसिफ्रा एबा बेबायदि एन्टि ससियेल एलिमेन्टफ्रा बेखौ खालामदों। जों केस होदों बिनि सायाव जे खावनानै नङा बे गाव प्रिन्ट खालामनानै लादों डुप्लिकेट प्रिन्ट खालामनानै बेखौ मानसिफोरनो देखायनानै फैसा बिदों होननानै जों मिथिदों। जों लोगो बिनि सायाव FIR होदों आरो बियो खम समनि गेजेरावनो बियो एरेस्ट जाबाय।